सोरबा सासेया बुंदोंदि गाव भगबानाव सोंदोंमोन जे नोंनि फुजाया बोरै जायो। तखन भगबाना बुंदोंमोन नोंबो खुसियै था आरो गुबुनखौबो खुसि थानो हो, बयनोबो खुसि बिलाइ जाबायबो आंनि फुजाया होननानै भगबाना बुंदों होननानै। हेलो, आं सिमान खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव। दिनै मोनसे सल' खोन्थानो सानदों। जाय बे सल'खौ लिरदों बियो बुंदों जे जोंनाव आंनि गंसे बाइक दङमोन। दा बे बाइकखौ जोङो बाहायनायानो जाला। बयहाबो गावबागाव बेबस्था जाजोब्बाय। आंबो 4 साखा गारि बायबाय, कार बायबाय। दा आंबो कारजों थांलाय फैलाय खालामो खामानियाव। दा बाइकआ ओरैनो थायो। आं सानबाय बाइकखौ फाननोसै। दा आङो अनलाइन पर्टेलाव गासिबो जेबादि प्रसेसआव मावनांगौ मावजोब्बाय। बेनिफ्राय आं दामखौ बेसेबां होनो बेखौ साननानै आं 30,000 होबाय। 30,000आ थिग जागोन सानबाय। बिदिनो आं अनलाइन पर्टेलाव हगारखांनायनि उनाव फनफोर फैबाय जे सोरबाया बुंबाय 15,000 ला, माने 15,000, सोरबाया बुंबाय 20,000 ला, सोरबाया 22 ला, सोरबाया 28 सिम होबाय। थेवबो आं रावनिबो खोथायाव राजि जायाखै। माने आं 30,000नि खोथा लिरदों नालाय। दाना थिग बिदिनो बोराय मानसिनि फन फैबाय जे बियो बुंबाय फिसालाया मबाइलाव नुदों अनलाइनाव नोंथांनि बाइकखौ फिसालायाबो फसायदों, आंबो नुदों नोंथांनि बाइकआ मोजां। दा आंनि फिसालाया इन्जिनियारिं खालामगासिनो दङ। दा बियो बासजों थांदों आरो सोरनिबा बाइकनि उनाव जिरायफानानै थांदों। बेबादिनो बियो फरायै दा लास्ट इयार जाबाय। आंनि साननाया मा जे आंनि फिसालाया लास्ट इयाराव कलेजाव गावनि निजा बाइकजों थांनो हाथों, आं बेखौ होनो गोसोथार। दा आङो फैसाखौ दाबो इसेबां जगार खालामनो हायाखै बाबु, किन्तु नोंथांनि बाइकखौ आं लायथारगोन। नोंथाङा बेखौ रावनोबो दाफान, आं फैसाखौ जगार खालामगासिनो दं होननानै बिथाङा फनखौ दानबाय। दा आङो खोनानानै सानबाय जे बिथाङा माने बुङाखै जे आंनो बेखौ एथ'आव हर, जेन'बा 15,000 माने 15,000 हर बा 20,000 हर। बिथाङा खालि बुंदों आं फैसा जगार खालामबावगोन। सानबाय बिथांनावथ' बिराद फैसानि क्राइसिस। आं सानबाय मोनाबिलियाव न'आव जोंनियाव मन्दिराव आरति जानो नागिरबायमोन, फुजा। बेनि आगोल आंनाव इसोरा मा साननाय फैहोखो जे आं फन हरबाय बे बोरायनो जे नोंथाङानोमोन ना दहाय फन हरनाया होननानै। आच्छा नोंथांनाव बेसेबां फैसा दं? बाबु आंनाव 20,000 दं, 20,000। आच्छा नोंथाङा बेखौ लानानै गाबोन फैदो आं बुंबाय। बेनिफ्राय बोराय मानसिया खुसि जाबाय। खुसि जानानै बुंबाय दे होननानै। बेनिफ्राय दाना आरोबाव बे दिनावनो मोनाबिलियाव बिथाङा खननै फन हरबाय जे बाबु होमबा जों थांमारनांगोन ना गाबोन होननानै। बेनिफ्राय औ गाबोन फै जाबाय। आरो अखानायै फुङाव आंना फिसालाया रेडि जाबाय, जों नोंथांनि न'आव थांगासिनो दं होनना बुंबाय। फै जाबाय। दाना फैबाय। बिथांनि गथ'नि आखायाव आं जेला साबिखौ होयो, बेनिफ्राय बे बोराया जेला आंनो 20,000 रांखौ होयो, बोरायनि मोखाङाव इसेबां खुसि दंमोन जे साबि मोननैखौ जेला बिनि फिसालानो आं होदोंमोन। बे खुसिखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन। दा बे फैसाखौ आं नुबाय साननानै माने आंखौ बोराया साननानै लानो बुंदोंमोन, किन्तु आं सानाखै। नों साननायानो जायो। 500निबो माखासे नट, 10 थाखा माने 10 रां, 20 रां, 50 रां, बेफोर आलदा आलदा नट। बिथाङा बिराद माने खस्थ'जोंसो बेखौ जगार खालामनाय। दा बेबादि बिथाङा जगार खालामनानै फिसालानो बे बाइकखौ माने बायनानै होनो जगार खालामदोंमोन। बेनिफ्राय बिथाङा नैबे खोथाखौबो जे बुंबावदोंमोन आं जेला फन हरो जे आं जगार खालामथारगोन बाबु, नोंथाङा रावनोबो हरनो नाङा,
आं मबाइल फानगोन माबा माबि फानगोन आं 30,000खौ खालामथारगोन होननानै बिथाङा बुंबावदोंमोन। नाङा नाङा नोङो जा दं फैसा बेखौनो लानानै फै होननानै आं बुंनायाव बिथाङा फैदों। दा आंनि बिजनेसखौ माने बिथांनो होनो हानानै बाइकखौ जोबोद खुसि मोननो हादों। बेनिफ्राय आङो सानबाय जे 500 रां आङो बिनि आखायाव हरगोन होननानै। ओमफ्राय 500 रांखौ आं हरबाय जे बेजों मेथाइ बायनानै लां जाबाय। आं सानदों बेनावबा आरो फैसा दंना गैला, पेट्रल सोनोबा फैसा दंना गैला, आरो जुदि पेट्रल सोनो फैसा दङबा मेथाइ बायनानै जाथों, आं बिदि साननानै बिनि आखायाव हरदोंमोन। बिसोरनि खुसि आरो बिसोरनि खुसिखौ नुनानै आरो आंबो जिउआव बेबादि खुसि आनन्द मोननाय खामानि मावनो रोंनानै आंनाव बे साननाया फैनायाव जे 20,000निबाबो आं फानहरगोन साननाया फैनायाव बिराद आंनावबो गोजोननाय मोनदोंमोन। दा बेखायनो जोङो खुसिखौ बेबादिनो राननो रोंनांगौ। खुसिया अब्लानो माने खुसिनि आसल ओंथिया बेनो आरो बेवहायनो गोजोननाया दङ। ओंखायनो आंथ' नङाबा 28,000 रांनिबो मानसि मोनबायमोन बे बाइकखौ बायग्रा। खिन्थु आं दिनै बिथांनि बे नांगौ समाव बिदि मदद होनो रोंनानै आं बिराद गोजोननाय मोनदों। ओंखायनो जोङो खुसिखौ रानलायनानै लानांगौ। मानोना बे आंनि न'आव बाइकआ ओरैनो सदों। दा बे सल'निफ्राय जों बेखौनो मोनथिनो हादों जे सोरनिबा दरखारि समाव बेखौ जुदि मदद होयोबा, बेनि थाखाय आं जुदि खामानियाव आंखौ माने बेबहार खालामनानै बिथांनि नांगौखौ सुफुंनानै होनो हायोबा, बेनिफ्राय आरो गोजोनसिन जेबो गैया। दा बिथांमोना बिफा फिसाया आंनि थाखाय जोबोद मोनसे आर'ज गाबलांबाय इसोरनाव आंनि मंगलनि थाखाय। दा नायदो, आं बिसोरनो खुसि होबाय, बिसोरबो आंनो खुसि होनो इसोरनाव आर'ज गाबबाय। दा बेखायनो जों बेनिफ्राय मोनथिनो मोनबाय जे खुसिखौ आनन्दखौ जोङो बयनोबो होनो नाजानांगौ। गाव हारसिङैल' खुसि थानानै जेबो जाया। एसेनोसै, गोजोन्थों।